उदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव साखाफारा हादोरारि हिर' 17 बोसोर आइजो जोलुर बादायनायखौ खुंनो। फैगौ 21 जुननिफ्राय जानो गोनां हादोरारि हिर' 17 बोसोर आइजो जोलुर बादायनाया जागोन उदालगुरि जिल्लानि बेरगाव दिमाकुसि स्टेडियामाव। आसामनि गुवाहाटीजों लोगोसे बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय नेशनेल हिर' उइमेन 17 बोसोरनि सिङाव जोलुर बादायनाया जागोन। दिमाकुसि स्टेडियामाव गासै मोन दाइन रायजोआरि आइजो हानजाया बाहागो लानो गोनां बादायनायखौ मोजाङै खुंफुंनो बानजाय आफादआ गासै बिथिङावनो साखाफारा। आसामाव गोबारै अखा हानायनि उनाव दिनै बोथोरा स्रां खालामदों आरो बे स्रां खालामनाय लोगो लोगो दिमाकुसिनि बे स्टेडियामाव गाबोननिफ्राय 17 बोसोरनि सिङाव नेशनेल हिर' वुमेन्स फुटबल बादायलायनाया जागोन आरो दायो आसामाव थांनाय 18 जुननिफ्रायनो सोलिगासिनो दङ। गाबोनो G आरो H ग्रुपनि नैबे दिमाकुसि स्टेडियामाव जागायजेनगोन आरो बिनि थाखाय हर आरो मोनाबिलि समाव जिहेतु माने बेलासे आरो हराव बियो मोननैहाय खेला जागोन आरो बे खेला जानायनि थाखाय दिनै बेहाय आं केमेरामेन बिथांखौ खावलायदों जे फारसेनिफ्राय बिथाङा दिन्थिगोन दा मानोना नैबे दिमाकुसि स्टेडियामाव जि बानजाय आफाद दङ उदालगुरि जिल्ला बेरगाव जिल्ला गेलेग्रा आफादजों लोगोसे दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफाद लोगोसे दिमाकुसि गेलेग्रा हानजा बिथांमोना जयैनो नैबे गेलेग्रा फोथारखौ एखेबारे साखाफारा खालामबोबाय आरो बेहाय आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि हिनजावसा गेलेग्रा हानजा बिथांमोना बाहागो लागोन। गाबोनो जिहेतु नैबे गिबि खेबनि थाखाय बेहाय बेखेवजेनगोन आरो बेखेवजेननाय हाबाफारियाव आसाम हानजाजों लोगोसे दा बडिसेरि हिनजावसा गेलेग्रा हानजाया बेहाय बाहागो लागोन। दा बेखायनो दा बे गेलेग्रा फोथारखौ साखाफारा खालामनो थाखाय बेहा नारा नाथा नाजागासिनो दङ। दा बानजाय आफादनि बिथांमोननि मावफुं आफादगिरि बिथां जौस्रां बर' दङ बिथांनिफ्राय थोंजोङै मिथिनो लागोन। दा थांनाय समाव जिहेतु गोबां अखा हाबाय आरो बे अखा हाखांनायनि उनाव बिथांमोना थेवब्लाबो नैबे गेलेगिथिलिखौ जोबोद नारा नाथाय नाजानानै बिथांमोना साखाफारा खालामखाबाय। दा दिनैनि जिहेतु बोथोराव अनदों बयजोंबो बेखौ आं बिनि समाव बिथांनि बुंफोरथिया माबायदि बा मोन्दांथिया माबायदि बेनि समाव बुंबाय। दा जिहेतु दिनै बोथोरा गोबां अखा हानायनि उनाव दिनै स्रां खालामदों गोसोफ्रा माबायदि? साबायखर नोंथांमोनखौ फैनानै खबर लाफैनो थाखाय थारैनो गोजोननाय मोन्दों। गोबां जिंगा सिदोंमोन जोङो अखाया हाबाय थानायनि थाखाय, खिन्थु दिनै अखाया बन्दों सान्दुंया गेमा, बेखायनो प्रिपेरेसना माने एकमडेसन थानाय जाहोनाय लोंहोनायफोरा जादोंब्लाबो फिल्डआव एसे डिस्टार्ब जाबाय थादोंमोन खामानि मावनो, खिन्थु दिनै जोङो माने वारफेयार माने माबाजों खामानि मावगासिनो। गाबोननि बेहाय जागोन गिबि खेबनि जि ग्रुपनिफ्राय जागायजेनगोन। दा बेहाय सोर बेखेवगोन? गाबोनो जोङो 3 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जागायजेननायखौ लागोन। 3 रिंगायाव जोङो एसे मोसानाय खालामनाय एबा कालचार डेमनस्ट्रेसन लागोन। बिनि उनाव बानजाय आफादा गांसे कबिनेर माने बानायदों, बेखौ बेखेवगोन बिथां बिटिआरनि EM मानगोनां दावबायसा बर' बिथाङा। बेजों लोगोसे वेलकाम स्पिच होगोन जिल्ला बेंगिरि DC बिथाङा आरो गेमखौ बेखेवगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां दैमारि बिथाङा। जों नुदों गुवाहाटीयाव दायो माने जिहेतु 18 जुननिफ्रायनो सोलिगासिनो दं, बेयावब्लाबो नैबे जोंनि गिबि खेब जोंनि थाखाय बिराद माने जारिमिनारि माबायदि? थारैनो गोग्गाथाव एबा गोजोननाय मोन्दों, मानो होनब्ला बेबायदि नेसनेल लेभेलनि अफिसियेल गेमा जोंफोरबायदि जिल्लायाव जायाखैमोन आरो बेबायदि एसे भिक्ट'रिया माने ओनसोलफ्राव हरनायनिबो बायोमोन। नाथाय देग्लाय अल इन्डिया फुटबल फेडारेसन लोगोसे आसाम फुटबल एस'सियेसना मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अननायाव आरो लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिनि नाजानायाव बिसिम जों मोननो हादों। दा बेखायनो जों थारैनो गोजोननाय मोन्दों आरो आसा फारिदों बे मोनसे गेमा जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां मेसेज, पजिटिभलि मोनसे मेसेज मोनगोन बयबो स्पर्ट्स लाभारफोरनिसिम। आसामनि हादोराव जों नुबाय गोबां बर' सिख्लाफोरा हयथ' माने 7 बर' सिख्लाफ्राबो बेहाय बाहागो मोनदों। थारैनो माहारि हिसाबै आं सासे बर' हिसाबै गोजोननाय एबा गोग्गानांगोन, मानो होनबा दायो नाय जोंनि माहारियाव गोबां टेलेन्टेड दङ, दा लासै लासै ओंखारहोलांबाय थादों। आगोलाव स्कप मोनाखैमोन, दा स्कप मोनलांदों। नैबे
खेबनि जिथुनिखि जानो गोनां आन्डार 17 उइमेन्स नेसनेल उन्दै उन्दै गथ'आ जायगा मोन्दों बेथ' जोंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव आरो आसा फारिदों बिथांमोना सानसे समाव नेसनेल एबा इन्डियाखौ माने रिप्रेजेन्ट खालामनो हानाय मोनसे स्कप एबा पटेनसियेल दङ बिथांमोना बेखायनो सासे बर' जानानै गोग्गानाय मोन्दों। रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन? रायजो राजाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों नोंगौ गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां दुखुथिया माने न'खरफ्रा दै लोमनानै दुखुथियै थानो गोनां जादोंब्लाबो उफाय गैया माने थिखानाय हाबाफारि हिसाबै बे गेमखौ आसामाव जा खुंना लानाय हिसाबै टिमफ्राबो मोनफैनाय हिसाबै फालिनाय जायाखिसै अब्लाबो जोङो बे गेमखौ गाबोननिफ्राय दिमाकुसियाव जागोन जिहेतु रायजो राजाया जाहाथे बेहाय जिहेतु उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फ्रा गेलेगोन बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय बयबो लोब लोब फैयो आं बेखौनो गुरै रायजो राजानिसिम खावलायो। नैबे गेलेग्रा फोथारावनो खिन्थु नोंथांमोननि जितु बड'लेण्ड गेलान्स माने गल्ड काप बेयो जागोन देग्लाय जिहेतु सिलभार जुबलियाव माने सफैबाय दा मा बुंगोन बे समाव माबायदि साखाफाराफोर? माने बेबो नंगौ नोंथां जिथु मख'दों जे फैबाय थानाय जोंहा जिथुनिखि गेलान्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बोसोरफ्रोमबो होयोबाबो जोङो थांनाय 2 बोसोराव जों होनो हायाखै कर'नानि माने जाहोनाव देग्लाय जोङो 25 बोसोर माने सिलभार जुबलि सेलेब्रेसन खालामदों दा बेखायनो नैबेनो दा जिथु गेम जागोन बे मोनसे जोंनि थाखाय प्रिपारेसननि मोनसे माने सेमि फाइनाल बायदि जोंनि थाखाय होनना बुंनांगोन दा बेखायनो जोङो बे गल्ड कापाव जिहेतु सिलभार जुबलि लागोन जोङो बहुद गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव हाबाफारि लादों जोङो नायनोसै गसाया जुदि जेबो बेरेखा बा जोंखौ अनहरो होनबा साक्सेस जोङो सेप्तेम्बरनि जोबथा माने सेप्तेम्बर दाननि जोबथा अक्ट'सिम जोङो लानो सानदों बेखायनो आसा फारिदों गसाया जोंखौ थारैनो जोबोद बाख्नायथावना मानोना नैबे दिमाकुसि जि गेलेग्रा फोथार खोब माने समायना केमेरामेन बिथांखौ एसे गाहायाव दिन्थिनो सानदों दिनै बेखौ माने माखासे बे जितु गेलेग्रा फोथार बेखौ खोब समायना खालामदों जंगल जिन होनानै दिनै खोब समायना साबना खालामदों गोबां अखा जायोब्लाबो बेहाय जेबो हाब्रु जाया बिराद समायना दा बेनिखायनो आरो नैबे